गिबियावनो एसएम निउज नायगिरि नोंथांमोनखौ बे समाव बरायनानै लाग्रोबाय। बे समाव जोङो सासे UPPL हानजानि बेरगाव जिल्ला UPPL नि लेङाइ आफादगिरि आरो बिथाङा सेन्ट्रेल अबजार्भार आरो बिथाङा सासे समाज सिबियारि। बिथांजों आथिखालनि जि थासारि आरो फैबाय थानाय इलेक्शननि सोमोन्दै माखासे बाथ्रा मिथिनो थाखाय आं बे समाव बिथांनि खाथियाव दंफैयो। गिबियावनो नोंथांखौ बे समाव बरायनानै लाग्रोबाय आरो खुलुमनाय जासिबाय। खुलुमबाय। नोंथांमोना UPPL हानजा हिसाबै आथिखालाव नोंथांमोनखौ नुदों जे नोंथांमोना जि प्रसार बा केम्पेइन बियो सोलिगासिनो दङ। दा आथिखालाव नोंथांमोना पलिटिकल पार्टिया देरहायोब्ला बा UPPL आ देरहायोब्ला नोंथांमोना बर' रायजो राजा बा बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय नोंथांमोना मा खामानि मावगोन होननानै गिबियावनो थांखि लादों? खुलुमबाय। जोंनि जि एसएम निउज चेनेल बे एसएम निउजसिम आंनि अननाय आरो सिबिनाय बावहरग्रोनाय जाबाय। गासैबो एसएम निउजनि कर्मकर्ता आरो गासैबो निउज चेनेलनि जायफोर माने उपभोक्ता बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय। दा जोङो नैबे जि थासारि दानि UPPL नि बा बर'लेण्डनि बा BTR ओनसोलनि बेखौ जोङो एनालाइसिस खालामदों। जोङो गोबां बाथ्राखौ जों सिन्था खालामदों। खालामनानै नै जिहेतु इलेक्शना सफैथारबाय, खाथियाव सफैथारबाय। डिसेम्बराव जानो हागौ फार्स्ट उइकआव। बेखौ जों गम मोननाय बायदि फार्स्ट उइकआवनो डिसेम्बरनि फार्स्ट उइकआव जासिगोन। दा बेजों जों केम्पेइनबो खालामगासिनो दङ। रायजो राजा खाथियाव थांगासिनो दङ। आरो दा नैबे जि पदजात्रा बे माने लं मार्च बेबो सोलिबाय थादों। आरो बेनि गोबां माने समाजनि गोबां माने रायजोफोरनि जि खहारि बेखौ जों मोनदों। बेनि नोंथाङा जि कुइसन खालामदों जे UPPL सरकार जाखांनायनि उनावहा नोंथांमोना मा मावगोन, बे जोंहा मोनसे डिजाइन बानायनाय जादों। प्रमद बर' बिथाङा मोनसे डिजाइन बानायदों, साइन्टिफिक मोनसे डिजाइन बानायदों, मोनसे मडेल तैयार खालामदों। जाय मडेलनि गेजेरजों जोंनि बर' समाजनि अनगायैबो BTR ओनसोलाव थानाय गुबुन हारि माहारिनि बिसोरनि थामोनथा रैखाथि, राव हारिमु थुनलाइ बेखौ रैखाथि होनाय, बेखौ प्रिजार्भ खालामनाय, बेनि सायाव माने रिसार्च खालामनाय, बिदि गोबां माने पलिसिखौ लानाय जादों। घटनाया जाबाय मा, दा नैबे BTR सुक्ति जाखांनायनि उनावहा बे BTR सुक्तिखौ लानानै जोंहा गोबां माने हास्थायनाय, साननाय, लुबैनाय बे दङ आरोखि। आरो बेखौ सुफुंनो थाखाय, बेखौ माने मावफुंनो थाखाय जोङो UPPL हान्जाया मोनसे थांखि लानाय जादों। आरो बिनि थांखियानो जाबाय मा, बे जि BTR गोरोबथा जालांबाय, बे BTR गोरोबथानि जेसेबांफोर दफाफोर दङ, बे दफाफोरखौ माने आखरे आखरे पालन खालामनाय बा बेखौ माने रुपायन खालामनायनि जि मोनसे थांखि लानाय जादों। आरो बे हिसाबैनो दा दिनै नैबे प्रमद बर' सार बिथांनि जि दैदेननाय, बे दैदेननायावनो माखासे दफाफ्रा दा अलरेडि इमप्लिमेन्टेसन जालांनो हमबाय, जागासिनो दङ। आरो बेनि उनाव जिखिनि दफा दङ, बेखौ दफाफोरखौबो मावलांनो थाखाय आबसुनिफ्राय आरम्भ खालामनानै NDB-निफ्राय आरम्भ खालामनानै सिगनेटरि बिथांमोना जथेस्थ' माने खस्थ' खालामदों आरो बिथांमोना माने मावफुंनो थाखाय रेडि जादों। दा जोंनि UPPL सरकार जालांनायनि उनावहा बा दाखांनायनि उनाव जोङो माखासे गोदोर गोदोर थांखिफोर लादों। माने आनइमप्लयमेन्टफोरखौ माने इमप्लयमेन्ट होनाय, बिनि अनगायैबो जोंनि बर'फोरनि जि आन्दलनमोन बेखौ जिहेतु दोनथ'नाय जाबाय, बा BTR सुक्तिनि गेजेरजों जे बेखौ माने एसे फोजोबनाय बायदि जाबाय। दा बे आन्दलननि जिथु धारामोन, बे जों जि मोनबोनाय माने BTR सुक्ति आरो बेयाव थानाय दफाफोरखौ 100% मावफुंनो थाखाय जोङो रेडि जाना दङ। बे मोनसे थांखि। आरो बिनि अनगायैबो नैबे थांनाय 17 बोसोराव BPF हान्जाया जि माने सासन सलायदोंमोन, बेयाव माने जोंनि समाजनि जि बेबस्था बे सेरखाय बेरखाय जालांदों। आरो बेखौ माने प्रतिष्ठा खालामनो थाखाय, बेखौ पुनर संस्थापन खालामनो थाखाय मोनसे सुस्थ' मोनसे समाज दानो थाखाय जोङो थांखि लानाय जादों। जाहाथे बयबो बेयाव थानाय बर'फोरनि जेसेबां माने गांनाय उखैनाय लुबैनाय हास्थायनाय दङ, बेफोरखौ जाहाथे जोङो मावफुंलांनो हायो, बेनि थाखाय माखासे थांखि लानाय जादों। आरो BTR गोरोबथानि माखासे दफायाव
बर'फोरनि थामोनथा रैखाथि राव थुनलाइ हारिमु गोबां माने जोंनि हा हुनि माने रैखाथि बिदि माखासे दफायाव बेयाव हाबना दङ आरो बे हिसाबै बिनि NDB फोरनि पुनर संस्थापननिफ्राय आरम्भ खालामनानै बेनिफ्राय केस उइथड्र खालामनायनिफ्राय आरम्भ खालामनाय गोबां खामानिफोरा जों मार्टियार नखरफोरनो 5 लाख माने अनसुंथाइ होनाय बिदि गोबां माने बुस्थुफोरखौ जोङो थांखि हिसाबै लादों आरो बेखौ मावफुंनो थाखाय जों माने 100% रेडि जाना दङ आरोखि BTR एकर्ड खालामखांनायनि उनाव नोंथांमोननि UPPL हान्जानि आफादगिरिनि सायाव मोनसे अजद जाय बिथाङा माने बड'लेण्डखौ माने दिल्लीयाव फाननानै फैबाय होननानै दा बे अजदखौ नोंथांमोना बेसेबां % बा बेसेबां नोंथांमोना गनायो बेथ' नंखाय बाथ्रा प्रमद बर' बिथाङा जेब्ला आबसु दङमोन बिथाङा मोनसे खोथा बुंबाय थादोंमोन मिटिंफोराव बा रायजोफोरनो जे जों आन्दलन खालामनायनि नामाव सोमावसारनायनि नामाव ओरैनो सोमावसारबाय थाबा जानाय नङा आन्दलन खालामनायनि नामाव ओरैनो आन्दलन खालामबाय थाबा जानाय नङा बेनि मोनसे आन्दलननि मोनसे गुड फिनिशिं होनांगौ बे बाथ्राखौ बिथाङा बुंबाय थादोंमोन आरो बेखौनो लानानै दिनै BTR जि गोरोबथा जालांबाय बेयाव मोनसे गुड फिनिशिं होनो आन्दलननि जिथु गुड फिनिशिं बेखौ होनो थांगासिनो दङ बेखौ बेनो बुंनो हायो जे जायफोर अजद दैखांदों जायफोर माने अबजेक्सन खालामदों बिथांमोना बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ होलांनाय जि माने साइन्टिफिक मोनसे डिजाइन होलांनाय जि मोनसे चार्टार अफ डिमान्ड जि होलांनायमोन बेखौ गनायगोन ना गनाया कुइसना बेसो जुदि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर'फोरनि भबिष्यतनि थाखाय जुदि जि बुस्थुखौ बे चार्टार अफ डिमान्डआव माबा खालामना गालांदोंमोन माने डिजाइन मोनसे बनायना गालांदोंमोन दा बेखौ जुदि गनायदोंबा बयबो दिनै BTRखौ मानो गनायनो हाया 98% बे बड'फा उपेन्द्रनाथ बनायना गालांनाय चार्टार अफ डिमान्डखौनो बेस खालामनानै बे BTR गोरोबथाखौ खालामनाय जादों 98% चार्टार अफ डिमान्डआव थानाय गासैबो माने दफाफोरा बेयाव हाबजोब्बाय BTR गोरोबथा सेन्ट्रेल इउनिभारसिटिखौ हमनानै माने कालचारनिफ्राय आरम्भ खालामनानै जेसेबां माने लेंगुवेज माने इउनिभारसिटियाव हाबसानाय बे सिगांनिफ्राय जाबोबाय थादोंबाबो मोनसे बिराद मोजां महर मोनबाय दायो सेपारेट माने डाइरेक्टरेट मोनबाय आरो गोबां जाय चार्टार अफ डिमान्डआव थायै माखासे बुस्थुफोराबो बे BTR गोरोबथायाव हाबजोबदों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बे समनि थासारिनि परिबेसखौ नायनानै जि चार्टार अफ डिमान्ड बानायदोंमोन जे भबिष्यतआव बर'फोरा गेरेमसा माहारि हिसाबै सिनायथि होनो थाखाय जिखिनि बुस्थु बेयो होना गालांदोंमोन बे बुस्थुआ गासैबो हाबजोब्बाय माबाव BTR गोरोबथायाव बिथांमोना नायनांगौ जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म होनाय जि चार्टार अफ डिमान्ड बेखौ गांसे लाखिनानै आरो जोंनि जि माने BTR एकर्ड बेखौ मिलायना नायबानो जाबाय रिजायना नायबानो जाबाय गासैबो बुस्थुआ एकर्डआव हाबजोबदों थारमाने एकर्डआव दा बेनिखायनो जों सानदों जे बे BTR गोरोबथानि गेजेरजोंनो जोंनि बर'फोरनि बा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिथु सिमांमोन बे सिमाङा जाफुंगोन मोनसे दानि बास्तबा जायखौ बुंदों बेखौसो जोङो खामानि मावनो गोनां जादों ना बास्तबजों जुदि जों कमप्रमाइज खालामाबा होमबानिया जोंनि जाति बा माहारि हिसाबै थांना थानायनि जिथु बेबस्था बे बुस्थुआ हयथ' थानाय नङा दा बेनिखायनो दिनै प्रमद बर' बिथाङा मोनसे बास्तबखौ गनायनानै प्रेक्टिकेल जानानै बिथाङा मा खालामदों बे BTR गोरोबथाखौ खालामनो गोनां बाध्य जादों आरो कमप्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल होनना बुंदों कमप्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल माने बर'फोरनि जेसेबांखिनि जेंना दङ बे बुस्थुआ जोबजोबनांगौ थारमाने माने बे जोबनांगौ आरो बेनिखायनो गासैखौबो लाफानानै NDBनि मोनब्रै फेक्सन UBPO बेनिफ्राय जोंनि आबसु गासैबो संगठनफ्रा लोगो नांनानै बे गोरोबथाखौ खालामनाय जादों आरो आनखि रन्जन दैमारि बिथाङा मोनसे कनभिक्टेड सासे माने अपराधी हिसाबै दङ बे कनभिक्टेड सासे मानसि हिसाबै दङबाबो बिथांखौबो माने गारालासिनो बिथांखौबो लाफानानै जोङो बे BTR गोरोबथायाव लोब्बा खालाम माने सिगनेटारि हिसाबै बेखौ लानाय जादों रावखौबो गाराखै जाहाथे खेबसेयावनो जोंनि माने बर'फोरनि जेसेबांखिनि जेंना दङ बेखौ जोबनांगौ आरो बे हिसाबैनो दिनै BTR गोरोबथाखौ खालामनाय जादों बेखौ अबजेक्सन खालामनायखौनो माने जुक्ति गैया दा बेखौ मा खालामनांगौ जोङो बेखौ पजिटिभ थिंकिंजों बेखौ नायनांगौ जुदि नोंथाङा जुदि नैबे BTR गोरोबथानि जिथु माने एकर्ड दङ बेखौ जुदि पजिटिभजों जुदि नायोबा जों नुनो मोनगोन जोंनि बर'फोरनि जेसेबां माने गांनाय उखैनाय हास्थायनाय लुबैनाय दङ बेफोरा गासैबो जोबजोबगोन आरोखि दा बेनिखाय बे समाव जेब्ला बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ माने
बे बड'लेण्ड सेपारेशननि थाखाय आन्दलन खालामदोंमोन बिथाङा माने बुरलुंबुथुरनि साहा जोंनि बर' रायजोआ मोननांगौ होननानै बिथाङा बड'लेण्ड जानांगौ नाथाय बे बुरलुंबुथुरनि खोलाहा थानाय बर'फ्रा बा जेसेबां माने आसामाव थाखानाय बर'फोरनि थाखाय बे समाव गोबां बाथ्राखौ सिन्था खालामनाय जाथ'वाखैमोन दा बेनिखायनो दिनै माने गासैखौबो लाफानानै सारा माने आसामनि जेसेबां बर'फोर दङ बिथांमोननि जेसेबां माने थांना थानायनि जितु माने अधिकार सांबिधानिक अधिकार सामाजिक अधिकार अर्थनैतिक अधिकार हानि अधिकार गासैखौबो लाफानानै शिक्षानि अधिकार गासैखौबो लाफानानै जों मोनसे गोरोबथा खालामनाय जादों आरो बे हिसाबैनो बर' कसारि अट'नमास वेलफेयार काउन्सिला जादों बर' कसारि अट'नमास वेलफेयार काउन्सिलनि गेजेरजों बेयाव थानाय जायफोर आउट अफ बिटिआर आव थानाय बर'फोरखौ हानि रैखाथि होनायनिफ्राय आरम्भ खालामनानै बिथांमोननि थामोनथा रैखाथि राव हारिमु थुनलाइ डेभेलप खालामनायनि गासै बाथ्राया बे बिटिआर गोरोबथायाव हाबना दङ आरोखि आच्छा नोंथांमोना नैबे फैगौ इलेक्सनाव मोनबैसे सिटआव नोंथांमोना देरहागोन होनना आसा खालामदों दा जोंनि जितु रिपर्ट मोनसे सम दङमोन जाय समाव जोङो इलेक्सन गेलेदोंमोन पिसिडिआर हिसाबै गेलेनाय समावहा जोंहा कुनु माने पलिसि गैयामोन कुनु डिजाइन गैयामोन किन्तु नैबाराव जोङो माने मोनसे पलिसि बानायनानै मोनसे डिजाइन बानायनानै एकदम माने ग्रासरुट लेभेलनिफ्राय टप टु बटम जोङो मोनसे सिस्टेम बानायना लादों आरो बे रिपर्ट मथे जे जों मोनदों माने 26टा समष्टि जोङो लक खालामना होदों दा 26टा समष्टिखौ देरहानाय रोखा जाना दङ बे हिसाबै एबसलिउटलि मेजरिटि लानानै जोङो माने सरकारखौ दानो हासिगोन दिनैनि रिपर्टआ बुंदों आरोखि गाबोन समफोर माबा मोनसे जायोबाथ' हयथ' आरो मोनब्रै मोनबासो सिट फैनो हागौ बारायनो हागौ ओरैनोथ' बिजेपि आरो बिपिएफ बिथांमोनाबो बुंदों बर'आबो बुंदों जे जों माने सरकार दागोन होननानै दा बिथांमोना बे बाथ्राखौ मानि थाखाय बुंदों बा हयथ' बिथांमोना सरकार दागोन नामा बावैसो सान सिगां हिमन्त बिश्व शर्मा डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों जे माने बिटिसिआव एबा बिटिआरआव माने बिजेपि सरकारनि माने बेयाव प्रयजन जादों जायनि थाखाय माने बिथांमोना खामानि मावगासिनो दङ होननानै दा बेवहाय आं बुंनो लुबैदों जे जुदि बिटिसि बा नैबे बिटिआरखौ जुदि हिमन्त बिश्व शर्मा बा बिजेपिआ जुदि सालायोबा जोंनि थासारिया माबायदि जानो हागौ दा मेन खौराङा जाबाय मा बिथांमोनाथ' पलिटिकेल भয়েस ना होननांसिगोन बिजेपि पिपिएफ बा कंग्रेस जियानो थाया मानो मोनसे हिस्टरिकेल माबाखौ नायहरोबा जों नुनो मोनगोन माने 1993 आव मोनसे बिएसि एकर्ड जादोंमोन सिगनेटरि हिसाबै सामसुमा खुंगुर बसुमतारी बिथाङा दङमोन आरो बेखौनो सिप बानायनानै बे समाव दायित्व होनाय जादोंमोन 2003 आवहा बिटिसि एकर्ड जालांबाय हाग्रामानि नेतृत्वहा बिथाङा सागानगिरि आन्दलनकारि हिसाबै दायित्वखौ बिनोनो गथायनाय जादों बे समावबो कंग्रेसआ हाखनाव दङबाबो बे समाव हाखनखौ बिसोरो केपचार खालामाखिसै बिसोर बुंदों बिसोर आन्दलनकारि हिसाबै बिथांमोनखौ सालायनो थाखाय मोनसे कमिटमेन्ट माने केन्द्रीय सरकार बा आसाम सरकारनि जितु कमिटमेन्ट बेखौ फुलफिल खालामदों बिथांमोना जोंनि आबसुनि आन्दलना दाबो जोबाखैमोन सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ लानानै जों आन्दलन खालामबाय थादों नाथाय बास्तबआव जोंखौ थिनबाय थादों जे नोंसोरमोना कमप्रमाइज खालामनांगौ बे बेलायाव बे कमप्रमाइजिं जेब्ला माने मोनसे सिटुएसन फैबाय जेब्ला रायलायबाय बे समावथ' जों स्पष्ट बुंनाय जादों जे जोङो जेब्ला माने बिटिआर गोरोबथाखौ खालामगोन एकर्डखौ खालामखांनायनि उनाव जोंनि अबस्थाया मा जागोन बिटिआर एकर्डनि जेसेबांफोर दफा दङ बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामनो थाखाय जोंहा मोनसे सुजुग मोननांगोन सुबिदा मोननांगोन बिनि बेबस्थाया मा जागोन अब्ला मोनसे बिथांमोनाबो मोनसे कमिटमेन्ट होदों जे सरकारा नोंसोरनो सालाय बे बुस्थुआ सेन्ट्रेल कमिटमेन्ट बा माने स्टेट गभर्नमेन्टनि मोनसे कमिटमेन्ट दङ दा बे हिसाबाव दिनै गावसोरनि कलिग्सफोरनि थाखाय हमथानो लाखिनो थाखाय बिसोरो मानसिक भावे स्ट्रं लाखिनो थाखाय मोनसे साइकोलजिकेल मोनसे डायलग बियो जाहाथे साइकोलजिकेल इफेक्ट जायो बे मोनसे डायलग होना दङ खिन्थु प्रेक्टिकेला मा बुंदों बेखौसो नायनांगोन सोरबा हिमन्त बिश्व शर्माया बुंनाय सोरबा माने रन्जित दासआ बुंनाय सोरबा हाग्रामाया बुंनायखौ जों नायला प्रेक्टिकेल फिल्डआव मा जादों बेखौ नायनांगोन जोङो हमना ला जोंनि भेरगाव समष्टियाव जेसेबां गामि दङ जेसेबां सुबाफोर दङ बे सुबायाव सुबा हाबनानै मोनसे सार्भे खालामबानो जाबाय प्रेक्टिकेल सार्भे खालामबानो जाबाय जे बे सुबायाव बेसेबां इउपिपिएलनि मानसि दङ
आरो बेसेबां बिजेपिनि दङ बेसेबां बिपिएफ दङ आजिखालि सिगांथ' माने सोर बबेयाव भट होगोन रावबो मिथियामोन आजिखालि रोखा खुला जाबाय थारमाने बयबो खुलायै बुंनो हायो जे जों इउपिपिएल सापर्ट खालामो इउपिपिएल भट होगोन जों कंग्रेसआव होगोन जों बिजेपिआव होगोन सोरबा दा बे हिसाबै जोङो माने बिजेपिआ जि बुंनाय गावसोर सरकार दागोन मा दागोन पलिटिकेल डायलग बेखौ माने जोङो माने गनायना लानो हाया दाखालि बिजेपिनि सासे गोदोर लिडार जयन्त मल्ल बरुवा बिथाङा मोनसे खोथा बुंदोंमोन आरो माने बिटिआरआव सरकारा जोंनो दागोन सोरबाया जुदि जोंजों फैयोबा जों बिटिआर सरकार दानाया 100% सियर सोरबाया जोंजों एलायन्सआव फैयोबा फैजागोन होननानै थारमाने घटनाया जाबाय मा राजनिति खालामथों जों बुंनो गोनां जेबो गैया एकदम मिसा बाथ्राखौ लानानै मिसा खुरांखौ लानानै जुदि जायोबा बै मानसिनि वेटआ नस्थ' जायो थारमाने जयन्त मल्ल बरुवा बायदि मानसिया बिथांमोना जेरैबायदि बुंदों 100% माने बिजेपिआ सरकार दागोन मागोन ना होननाया दा बेसेबां माने गनायथावना माने गावसोरनि वेटखौसो नस्थ' खालामनाय जायो आरोखि दा मिसा खुरांथ' बुंनो हायो माखासे बाथ्रायाव हयथ' बुंनो हायो बिसोर पलिटिकेल माने डायलग हिसाबै नाथाय इमान बाराद्राय मिसा खुरां बुंबा गाज्रि जायो बिथाङा मोनसे खुरां बुंनांगौमोन जे बिटिआर जुदि बे बुङोबा इस्सा खालामबा गावनि वेटखौ लाखिनानै बुंनो हायोमोन जे बिटिआरआव सरकार दानांगौबा जोंखौ लायालासेनो रावबो सरकार दानो हाया बे बाथ्राखौ बुंबा जों गनायना लानो हागौमोन आरो माबा मोनसे सिचुएसन नङा होमबा माने बिजेपिखौ लायालासेनो रावबो माने फुल प्लेजेड सरकार दानो हाया जोंखौ लाथारनांगोन बे बाथ्राखौ बुंबा जों गनायना लागौमोन आरो दा आरोबाव मोनसे सोंथि बे जाबाय मा बिपिएफनि मेक्सिमाम टप लिडारफोरा दायो बिजेपिआव हाबनायनि लामायाव बिटिसिनि इएम माने देबेन बर'आ बिजेपिआव आरोबाव माने एमएलए आरो बिपिएफनि जेनेरेल सेक्रेटारि इमानुएल मुसाहारियाबो अलरेडि माने बिजेपिआव हाबनायनि लामायाव आरोबाव आउट अफ बिटिआरनि मोनसे अर्गेनाइजेसन इउबिपिअ माने सिगनेटरि इनक्लुडिं बिथांनि माने वार्कार्सफोर बिथांमोना बावैसो सान सिगां बिजेपिआव जिहेतु हाबबाय अब्ला आं मोनसे सोंथि नोंथांखौ सोंनो लुबैदों बे नेशनेल जि पार्टि बा नेशनेल पार्टिफ्रा जे जोंनि नैबे बर' मानसिफोरखौ बिथांमोना बोनथुमनानै जि मोनसे राजनिति खालामनायनि मोनसे थांखि लादों बिथांमोना दा बेवहाय जोंनि बर' मानसिफ्रा नेशनेल पलिटिकेल पार्टियाव हाबोब्ला जोंनि जे रिजिनेल जोंनि हारिनि जिखिना मावनांगौ खामानि दा बेफोर मावनांगौ खामानियाव माबाफोर जेंना नुजाथिगोन नामा बेनोथ' माने नैबे जि बिजेपि धौआव जोंनि बर'फ्रा बिखेखै बर' टप लिडारफ्रा बिपिएफनि माखासे हान्जा बिपिएफ हान्जानि लिडारफ्रा हाबगासिनो दङ इन फिउचार बे बर'फोरनि थाखाय मोजां नङा बेयो जितु आन्सलिकताबाद बे बुस्थु धंसमुखिनि मोनसे माने सिन्थम आरो बियो दिनै नेशनेल जि माने थिंकिं बे नेशनेल थिंकिंजों जोंनि जि आन्सलिकताबाद बेजों मिलाया खारन जों बेसेबां लेभेलाव दङ दा बेसेबां बर'फोरा बेसेबां लेभेलाव पलिटिकेलि बेसेबां लेभेलाव दङ बे नेशनेल लेभेलाव खामानि मावनो हानाय केपासिटिया जोंहा दंना गैया आरो नेशनेल लेभेलाव थांनानै जोंनि बर' जातिया धंस जालांगोन नामा बे बाथ्राखौ सिन्था खालामनांगोन जोङो उदाहरन हिसाबै जोङो एसाम राजनितिखौ जों सिन्था खालामनांगोन आन्सलिकताबाद थाना थानाय समावहा एजेपि गभर्नमेन्ट बा आन्सलिक दल थानाय समाव बयबो मोनसे परिबेस मोनदोंमोन जे गावसोरनि गोसो खुसि मथे माने प्लेन पलिसि डिजाइन माखासे बानायनो थाखाय बिथांमोना स्कप मोनदोंमोन दा नेशनेल लेभेलाव थांनाय लोगो लोगो मा जायो बे आन्सलिकताबादनि जितु माने धारा बा जितु माने सेन्टिमेन्ट बे बुस्थुआ गोमालांगोन आरो नोंथाङा बे नेशनेल लेभेलाव थांनाय लोगो लोगो नोंथांनि जितु जेसेबां माने आन्सलिक लेभेलनि बा जोंनि जाति माहारिनि सिन्ताधारा बे बुस्थुआ सोलायजोबगोन आरोखि नेशनेल थिंकिंजों फैगोन पलिसिफोरा नेशनेल जागोन आरो डिसिसना बे गोजौ लेभेलनिफ्राय फैगोन नोङो निजस्व भाबै कुनु डिसिसन लानो हानाय नङा दिनै आसामनि अबस्था बिदि जादों बे सर्बानन्द सन'वाल बिथाङा मोनसे जातीयताबाद मोनसे चिन्ताधाराजों माने थांनाय सासे माने आन्सलिकताबाद चिन्ताधाराजों थानाय मानसि बियो दिनै बे आन्सलिकताबादखौ बेसेबां रैखा खालामनो हादों बे माने राष्ट्रियबादजों आसामनि माने पियर जिखिनिया माने खिलन्जिया असमियाफोरा हारसाफ्रा बिसोरजों खारफानो हादोंना हायाखै जायनि जाहोनाव मोनसे गोदान टीम
आनसलिक दल मोनसे खुलिनो गोनां बायध' जादों बिसोरो मानो हयथ' मोनसे हंकट फैदों बिसोरनियाव हंकटआ कानिफ्राय आरम्भ खालामनानै सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिलनिफ्राय आरम्भ खालामनानै माने डि भटारफोरखौ माने माबा खालामनायनिफ्राय आरम्भ खालाम गोबां बुस्थुफोरा दिनै आसामनिफ्राय माने मालायनि आखायाव थांगासिनो दं दा बेनिखायनो जोंनि बर'फ्राबो दिनै जुदि नेशनेल पार्टिजों जुदि बिदि थांबाय थायोबा भबिष्यत बर'फ्रा खिन्थु बिपद दङ आरोखि मोजां नङा बे सिन्थुमा मोजां नङा खारन जोङो मावनो गोनां माखासे बे लेभेलसिम सहैनो थाखाय माखासे खामानि मावनो गोनां दङ इनफ्रास्ट्राक्चार माने माबाखौ बानायग्रोना लानानै जों नेशनेल सिन्ताधाराजों थांनो थाखाय जोंहा जोंनि जिथु माने लेभेल बे लेभेलसिम जों बानायना लाग्रोनांगोन आरोखि दा नोंथांमोना बिसायख'थिनि मेल मिटिंफ्राव बुंगासिनो दङ बिपिएफआ गोबां करापसन खालामदो होननानै दा बे करापसननि बेलायाव नोंथांमोना मा बुंनो सानो दा करापसनाथ' जादों माने एकदम माने टप टु बुटाम करापसना जादों बेखौ नों माबायदि साकरि होनायनिफ्राय आरम्भ खालामनानै जब कार्डनिफ्राय आरम्भ खालामनानै ना पिएमजि माने जि माने न' माने आबासजों प्राइम मिनिस्टार जि आबास योजना दङ बेनिफ्राय आरम्भ खालामनो गोबां माने करापसनफोर दङ आरोखि जोंनि भेरगाव ब्लकनि आन्दारावबो माखासे करापसन जादों जोंनि सासे दैदेनगिरि बिथाङा माने आरटिआइ खालामनानै मोनदों प्रत्येकथ' माने भिसिडिसियावहा माखासे करापसना जादों आरोखि बे न' होनायनिफ्राय जब कार्डनिफ्राय आरम्भ खालामनानै गोबां माने करापसना जागासिनो दं आरो बेनि एगेन्स्टआव जों माखासे डिसिसन माने माखासे खामानिबो मावदों बेनि एगेन्स्टआव खामानि मावदों रायजोनि जानानै दा बे करापसनखौ फोजोबनांगौबाथ' सोरखारखौ सोलायथारनांगोन बिसोरनि जिथु साखन बेबस्था बेखौ सोलायथारनांगोन आरो बेनिखायनो रायजो राजाखौ जों कमेन्टमेन्ट होदों जे करापसना जानाय नंला जोंनि दिनाव जोंनि साकरि जाय मावगोन जुदि साकरि मोननांगौबा उपजुक्त जाय मानसिफोर दङ बिथांमोना साकरि मोनगोन बे साकरि मोननाय लोगो लोगो बे जाहाथे थाइसेबो फैसा खरसा खालामालासेनो रावबो घुस होआलासेनो जाहाथे बे साकरिखौ मोननो हायो बे कमिटमेन्टआ जोंनियाव दङ आरो जिमानफोर माने निबुनुवाफोर दङ आनएमप्लयफोर दङ बिथांमोनखौ इस्टाब्लिश खालामनो थाखाय माखासे डिजाइन बानायनाय जादों माखासे पलिसि बानायनाय जादों आरो बेजोंनो गासैखौबो बिटिआरनि 35 लाख बा 33 लाख मानसिनि सायाव मोनसे सार्भे खालामनानै बिथांमोनखौ माबायदि माने इक'नमिकेलि डेभेलप खालामनो हायो एडुकेसनेलि माने हेल्थि माने डेभेलप खालामनो हायो एग्रिकालसार माने दिगाव मादि हेल्प खालामनो हायो लाइफ स्टकनि दिगाव मादि हेल्प खालामनो हायो बिदि माखासे डिजाइनखौ जों बनायना लादों जास्ट सरकाराल' फैनांगौ फैनाय लोगो लोगो माखासे बेबस्थाखौ जों खालामना होनो हासिगोन आरोखि दा बेवहाय मोनसे अजद माने नोंथांमोननिफ्रायबो बुंदों जे बिपिएफ सरकारा थांनाय 15 बोसोराव बिभिन्न जाति जनगोष्ठीखौ बिथांमोना गोजोन होनो हायाखै बिथांमोननि माने जायनि थाखाय बर' संगठन जोनोम जाबाय दा बेवहाय नोंथांमोना फैगौ सरकार फैयोब्ला बिभिन्न जाति जनगोष्ठीखौ लानानै नोंथांमोना माबायदि माने एजेन्डा लादों जोंनि एजेन्डा दङ बेनिखायनो जोंनि जिथु 18टा जाति जनगोष्ठी जोंनि आसाम बा बिटिआरआव दङ बिथांमोननि डेभेलपमेन्टनि थाखाय माखासे डेभेलपमेन्ट बर्ड दानाय जागोन थांनाय बिटिआर डेभेलपमेन्ट काउन्सिल नङा बर्ड थागोन बेयो बे बर्डनि गेजेरजों बे जाति जनगोष्ठीफोरनि राव हारिमु थुनलाइ डेभेलप खालामनाय प्रिजार्भ खालामनाय मोनफ्रोमबो हारि माने से हमना ला सरनिया कसारिनि एक्सट्रा राभानि एक्सट्रा थागोन आदिबासिनि बर्मननि एक्सट्रा आदिबासि एक्सट्रा राजबंशी एक्सट्रा बिदि थागोन बर्ड थागोन जाहाथे बे जनगोष्ठीफोरखौ सोरबा सासे इएम बा सोरबा मोनसे डिपार्टमेन्टआ सोरबा मोनसे माबाया जाहाथे बिथांमोननि डेभेलपमेन्टनि थाखाय जाहाथे बिसोरो माने ना खालामनो हाया जाहाथे हेंथा जानो हाया गावसोरनि डेभेलपमेन्टनि थाखाय धरक बिखेखै माने कमन डेभेलपमेन्टआथ' जाखागोन एज ए हल नाथाय गावसोरनि जिथु राव हारिमु थुनलाइ बेखौ डेभेलप खालामनो थाखाय बेखौ प्रिजार्भ खालामनो थाखाय बेनि सायाव रिसार्च खालामनो थाखाय माखासे स्कपखौ बिथांमोननो होनाय जागोन जाहाथे बिथांमोना जोंनि सरकार फैनायनि उनावहा
गावसोरनि राव हारिमु थुनलाइनि थाखाय जाहाथे आन्दोलन खालामनो गोनां जाया अधिकारखौ नागिरनानै जाहाथे जोंनि गेजेराव माने आन्दोलन खालामनो गोनां जाया राजा लामा अखानो हाया नाङा दे बिदि माखासे सिचुवेसनखौ परिबेसखौ जाहाथे जों बनायना होनो हायो बिथांमोनखौ जाहाथे जोंनि जे UPPL सरकार जागोन बिराद माने हुस्थ' खान्थि मथे जाहाथे जोङो सलायनो हायो बेनि थाखाय माखासे पलिसि आरो डिजाइन बानायनाय जादों थांनाय बै अबर' सृष्टि जानाया हाग्रामानि कारनाव जादों हाग्रामा बिथाङा गावसोरनि जिथु स्वेच्छाचारि हाखन जे मान डिक्टेटरशिप माने हाखन बेबस्था बेखौ अटिस्थ' जानानै दिनै जोंनि गेजेराव मोनसे माने माना होनो फेक्सना ओंखारदों बर' आरो अनाबर आरो हिरासरनिया बायदि सासे सुथुर माने राजनितिबिदखौनो होननांसिगोन बे सुथुर सालाक सासे मानसियानो मा खालामदों जोंखौ बे सुजुगखौ लादों आरो बर' अनाबर गावसोर होनानै बिथांमोना बे राजनितिनि मुनाफोरखौ लुटिबाय थादों दा बाखि गुबुनफ्राबो सिन्था खालामनांसिगोन थांनाय 15 बोसोराव खिन्थु समानै बर'फोराबो बन्सित जादों गुबुनफोराथ' जाखादों खिन्थु समानै जोंनि बर'फोराबो बन्सित जादों जोंनि आसाम मानसियासो धोनि जादों आसाम मानसियासो स्कप मोनदों दा बेवहाय मोनसे बाथ्रा नैबे गामि दानख'नायखौ लानानै मेल मिटिङाव माने गोबां बेले बेजे नुनो मोनदों माने थारैनो बे गामि दानख'नाया माबायदि जागोन बा गामि सोसननाया माबायदि जागोन दानख'नाय आरो सोसननाया जोंनि बिटिआर गोरोबथायाव जि माने दफा दं बे दफायाव स्पष्ट बुंनाय जादों जे बर'फोरनि आन्दोलनकारिफ्रा लुबैनाय मथे जायफोर बर' एरियाफोर दङ कन्टिगुवास एरियायाव बेखौ सोनो हागोन आरो बिसोर हाबफैनो हागोन नट अनलि माने रेभिनिउ भिलेज सुबा हिसाबै नखर हिसाबैबो हाबफैनो हागोन बेखौ कमिसननि गेजेरजों बेखौ सार्भे खालामनानै बेखौ जोंनियाव सुसुना लानाय जागोन बेखौ जोंनि लुबैनाय मथेसो जागोन बियो जोङो बेखौ माने हाबना आरो जायफोर कन्टिगुवास एरियायावहा जायफोर माने अना बर'फोर दङ अना ट्राइबेल नन ट्राइबेल जायफोर दङ माने 60% बारा दङ बा 50%नि बारा दङ बिथांमोना गोसो जायोबा जोंनिफ्राय थांनो हागोन कमिसनाव माने बे आपिल खालामनानै दा बेखौ माने जबरदस्त नङा जे नोंथांमोना थांनांगोन दा नोंथांमोना हाबफैनांगोननि खोथा नङा नोंथांमोना जुदि गोसो जायोबा एप्लिकेसन गांसे होनानै मोनसे आपिल खालामनानै जोंनियाव हाबफैनो हायो जायफोर बर' गामिफोर दङ बा ट्राइबेल गामिफोर दङ आरो जायफोर माने गोसो गैया माने जाय कन्टिगुवास एरियायावहा जाय हारसा गामिफ्रा नांसाबना दङ बे रेभिनिउ भिलेज हिसाबै नङा आरोखि खारन नैबे रेभिनिउ भिलेजाव 40% जोंनि बर'फोर थागोन बा 50% बर'फोर थागोन 50% हारसाफोर थागोन जाय कन्टिगुवास एरियायाव हारसाफोर दङ बा अना ट्राइबेलफोर दङ बिथांमोनखौ माने माबानिफ्राय बिटिआरनिफ्राय माने दानख'नाय जागोन जुदि बिसोर गोसो जायोबासो आरोखि खिन्थु रेभिनिउ भिलेजाव थाङा बिसोरो कमिसनथ' जिरायाखै कमिसना जिरायाखै कमिसनखौ दानाय जाबाय दा कमिसना 2 तारिखनि उनाव हयथ' जिरायनो हागौ जिरायखांनानै बिसोर माखासे पलिसिखौ डिजाइनखौ बानायना लागोन बानायनानै बिसोर सार्भे खालामगोन गाइडलाइन थागोन माखासे बे गाइडलाइनजों बिसोर खामानि मावगोन आरो मोनसे खोथाखौ रोखा माने जिहेतु आन्दोलना जों खालामदों सुक्तिया जों खालामदों बे कमिसनखौबो जोंनि मथे माने माबा खालामनांगोन सोरबाया जबरदस्त एरि जानांगौ होनना बुंबा जानाय नङा खारन आन्दोलना जों खालामदों माबा मोनसे मोनथाय मोननो थाखाय सोरबाया जबरदस्त माने बेखौ मोनना नङाबाथ' जों बिटिआर गोरोबथाखौनो खालामनाय एकर्डखौनो खालामनाय नङामोन नङा होमबा दा जोंनि मथे जानांगोन बियो आरो बेखौ माने आनएनिमासलि जाहाथे कुनु माने बेले बेजे जाया बेखौ जों नाजागोन आरोखि दा नोंथाङा जिहेतु उदालगुरि जिल्ला हिसाबै उदालगुरि जिल्लायाव UPPL हानजानि दा सान्दै जेसेबां केन्डिडेट दङ दा बिथांमोना गासैबो देरहानायनि लामायाव दङ नामा गासैबो देरहानायनि लामायाव दिनैनि तारिखआव गैया जोङो 7टा सिटखौ माने कनफार्म जाबाय उदालगुरि जिल्लायाव आरो 3 सिटआ मोनसे येलो सिगनेल दङ रेड सिगनेल गैया जुदि तारिखखौ खोना जानाय लोगो लोगो मोनसे थौ फैबा हयथ' जोङो 10टा सिटखौ मोननो हागौ आरो आं मिन्थिनायाव नोंथांमोननि पार्टी चिफ प्रमद बर' बिथांनि मोननै समष्टि गयबारि समष्टि आरो कक्लाबारि समष्टिखौ नोंथाङा नायदों होननानै आं मिथिदों दा बेवहाय बिथांनि पजिशना दा बायदियाव माबायदि जथेस्थ' मोजां दा नैबे गयबारि समष्टियावहा जोंनि गेजेराव एसे बेले बेजे दङबाबो माखासे गामिनि मानसिफ्रा बिखेखै गुबुन हारिफ्रा जथेस्थ' सहाय होदों बिखेखै
इन्टेलेक्सुयेलफ्रा गावसोरनो फैनानै आफादगिरिखौ लोगो हमफैदों जोंनि बसखौ लोगो हमफैदों आरो लोगो हमफैनानै उइलिंलि बुंदों माने नोंथांजों जों दङ होननानै पार्टी हिसाबैथ' दंखायोनो सिगां जेरैबायदि दङमोन बे परिबेसा दिनै गैला गयबारियाव एक्जेक्ट कक्लाबारि बे ओनसोलावहा थांनाय माने बिसायख'थिफोराव 40तासो गामियाव सुबायाव जोंनि बर'फ्रा हाबनो हायाखैमोन बिराद गोदोर मोनसे फेक्सन दङ कक्लाबारियाव जाला थाबाय जाला ओनसोलाव मेन जायगामोन बेयाव जोंनि मानसिफ्रा बर'फ्रा कोनोदिन बिसायख'थिनि दाथ' बिथांमोनानो लिंनानै बेवहाय मिटिं खालामगासिनो आं बहुत खालामबाय जाला ओनसोलाव बे माने अनसलि जाला बे सिमला बिदि ओनसोलाव आं माने जि अना बर' बा अना ट्राइबेल गामियाव हाबनानै खामानि माने माखासे मिटिं खालामबाय बहुत मोजां रेसपन्स माने बिथांमोना बुंदों आरोखि नोंथांमोननि सिन्ताधारा आरो माने जोंनि साननायजों जों मिथियामोन नोंथांमोननि एसेबां मोजां सिन्ताधाराजों दिनै ओंखारबोदों जों नोंथांमोननो दं होननानै दिनै प्रत्येकता गामियाव बुथ कमिटि दानो हादों जोङो प्रत्येकता सुबायाव जों बुथ कमिटिखौ दानो हादों आसरित आरो माने सिगां खिन्थु 40तासो गामियाव नैबे कक्लाबारि ओनसोलावहा बर'फ्रा राजनितिनि थाखाय हाबनो हायाखैमोन बिखेखै जोंनि पिसिडिआर हिसाबै एबसु हिसाबै बे 40ता गामिया दिनै एकदम ग्रासरुट लेभेलसिम हाबनो हाबाय बुथ कमिटि दानो हाबाय दा बेनि मोनसे बिराद गोदोर मोनसे माने माबा आरो बेखौथ' जोङो सानदों माने कक्लाबारियाव हाइस्ट माने भुट लानानै माने देरहानो हासिगोन आरोखि जोबथारनायाव मोनसे सोंथि आथिखालनि जि लाइमोनफोर बे लाइमोनफोरनि सायाव नोंथाङा नैबे समाव मा बुंनो सानो दा जोंनि मेन टारगेटआ जाबाय लाइमोन बे लाइमोनफोरखौ मोनसे मोजां दिशा मोजां दिग माने होनो थाखाय जोङो माखासे पलिसि लानाय जादों माखासे डिजाइन बानायनाय जादों बे लाइमोनफोरनि जिथु दानि जिथु अबस्था बे अबस्थानिफ्राय एसे माने सायाव लाबोनो थाखाय जों माखासे पलिसि लानाय जादों आरो लाइमोनखौनो भबिष्यत बे समाज बेबस्था राजनैतिक बेबस्था आर्थिक बेबस्था बिसोरनि सायावनो डिपेन्ड खालामो आरो बेखौनो जों सम्पद हिसाबै लाना दों बे मानब सम्पद हिसाबै बिथांमोनखौनो बासिना लादों आरो बिथांमोनानो जोंनि माने आर्थिक सामाजिक शैक्षिक जेसेबां बेबस्था दङ बिथांमोनानो हमथाना लाखिनो हागोन बिथांमोननि गेजेरजोंनो जोङो माने माबा खालामनो हागोन आरो बेनिखाय लाइमोनफोरनि इस्टाब्लिशमेन्टनि थाखाय बिथांमोननि फरायना होनायनिफ्राय आरम्भ खालामनानै जाय मोजाङै फरायना दङ बिथांमोनखौ फुल माने सापर्ट होनानै जाहाथे बिथांमोना कोनो खस्थ' मोनालासिनो जाहाथे माने गोजौ थाखोआव थांनानै जाहाथे माने इडुकेसनखौ लानो हायो आरो बिनि अनगायै जायफोर लाइमोनफ्रा माने आनएमप्लयमेन्ट दङ बिथांमोना 100% माने एमप्लयमेन्ट होनो थाखाय माने नट अनलि गभर्नमेन्ट जब माने बिभिन्न दिगाव बिथांमोनखौ इस्टाब्लिश खालामनो थाखाय माखासे डिजाइन बानायनाय जादों दा जोंनो बे समाव नोंथाङा गोबां बाथ्रा मिन्थिहोबाय आरो नोंथाङा गावनि गोनां समखौ जोंनो होनायनि थाखाय एसएम निउसनिफ्राय नोंथांनो फिन खेबसेबाव साबायखर जासिनानै जोंनि जे सावरायनाय दा बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय